बे समाव रादाबखौ फरायदों जेंग्रें नार्जारी। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे सनाथि फोरबो फालिथाय बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 5थि बोसोरारि जथुमा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंफुंनो लानाय जथुमानि लाहार फाहार खालामनाया गोख्रै सोलिगासिनो दङ। जावलिया देवान फोथार बरिमाखायाव फैगौ डिसेम्बर दाननि 27, 28 आरो 29 खालाराव जानो गोनां 16थि बोसोरारि जथुमा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे सनाथि फोरबो फालिथाय बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 5थि बोसोरारि जथुमा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि जानो गोनां जथुमाखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। खुंफुं आफादनि आफादगिरि सुजेन स्वर्गियारि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे जथुमायाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय सा 200 आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय सा 150 थान्दै बिथांमोना बाहागो लाफैगोन। लोगोसे बे जथुमानि गेवलां मेलाव आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'जों लोगोसे बारग' आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे आसामनि मन्थ्रि इउजि ब्रह्म आरो गुबुन गुबुन एमएलए, इएम, जिएम बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों। मख'जाथावदि बे जथुमानि जोबथा हराव देंखो मोनाबिलिनि हाबाफारिबो लानाय जादों होननानै बुंथिदों। बे देंखो मोनाबिलियाव बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म आरो गोजाम गोदान मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनाबो बाहागो लाफैनानै मेथाइ रोजाबफैगोन होननानैबो बुंथिबावो। खुंगिरि बिथांमोना हारि राव धोरोम बासियालासे बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो गुरैयै खावलायहरदों। बाक्सा मसुलपुरनिफ्राय दिबाजरम गयारिनि खौरां। आं सुजेन स्वर्गियारि। जोंनि बे बरिमाखा ओनसोलाव बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय सेमोननो सनाथि फोरबो खुंनांगौमोन। नाथाय देग्लाय फैयै फैयै जोङो सानथामनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो लादों आरो फैगौ 27, 28 आरो 29 डिसेम्बर दाननिनो बे सानथाम सानाव जोङो मोजाङै खुंफुंनो थाखाय बयबो खौसे जानानै जोङो खामानिखौ आखायाव लादों। बेजों लोगोसे जोंनि बे बरिमाखानि जोंनि जि गुदि थुनलाइ आफादनि सनाथि फोरबोनि लोगोसे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बेवहायनो बिथांमोननि जा फोरबो बे फोरबोखौ जथुमाखौ बेवहायनो माने बिथांमोना सालायगोन, बेवहाय जाफुंसार होगोन आरो लोगोसे बिथांमोनजों लोगोसे जोंनि बाक्सा जिल्ला जिथु हारिमु आफाद दङ बे हारिमु आफादाबो बेवहायनो सरजाबफादों। बेखायनो सानथामनि हाबाफारियाव जोङो गासैयै बेहाय हयथ' गोबां आर्टिस्टबो जोङो लिंहरनाय जादों। बे आर्टिस्टफोरनि मादाव बिराज मोसाहारि दङ, नितुमनि दङ, लोगोसे बिग्राय दङ आरो बितु बिथांमोनखौ जों बेहाय हांख्रायनाय जादों। आरो जोंनि बे बानजाय आफादनि आफादगिरि कातिराम बर' सारा बिथाङाबो जोबोरैनो जोंखौ खबर लागासिनो दङ आरो हेफाजाब होगासिनो दङ। लोगोसे बिथांमोननि अनगायैबो जोंनि नेहाथारि दं देबेन बसुमतारियाबो दिनै नारा नाथा नाजागासिनो दङ आरो जोङो रायजो राजाफोरनिफ्राय बेवहाय जेबो रावनि खोथा गैया, हारिनि खोथा गैया। बर' हारिनि अनगायैबो बर' थुनलाइ सिबियारिनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोम एबा गुबुन गुबुन रावनि सुबुं बिथांमोनाबो जोंखौ मदद होदों। बेवहाय उर्फागोरा ब्रह्म सार दङ MP मिनिस्टार आरो लोगोसे बेहाय राकेश ब्रह्म सार EM आरो घनश्याम दास EM लोगोसे भुपेन बर' जोंनि जिथु MLA बिथांमोना अरायबो जोंखौ हेफाजाब होगासिनो दं, खबर लागासिनो दङ। आरो बेवहाय सानथामनि हाबाफारियाव गोबां लैहोर लैहोर फैनानै डिस्ट्रिक्टनिफ्रायबो 200निबो बारा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो हारिमुनिफ्रायबो बेवहाय 130 बा 50सोनि बेहाय डिलेगेट फैगोन होननानै जों खोनानो मोन्दों बा जोंनो बाथ्रा होदों। बेखायनो जों आसा खालामो जोंनि जा थांखि रावखौ जों सिबिनायाव, रावखौ जौगाखांनो नाजानायाव जोंनि बे गासै जा थांखि बे थांखिया जाफुंगोन। आरो लोगोसे आलासि हिसाबै जोङो जोंनि बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि थरेन बर' सारखौ आफादगिरि बिथांखौ खावलायनाय जादों। लोगोसे जोंनि बारग' जा बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि बिथाङाबो बेवहाय बाहागो लागोन। बेखायनो बेखेवगिरि हिसाबै जोंहा चिफ दङ, कातिराम बर' सार दङ, बिथाङाबो प्रमद बर' बिथाङाबो दङ। बेखायनो जों गासैबो बिथांमोननि जा हेफाजाब बेखौ मोन्दों जिहेतु बिथांमोना लैहोर लैहोर फैगोन आरो नुजाथिगोन आरो रायजो राजाफोरखौबो बे खाबुआवनो नोंथांमोननि चेनेलनि जोहै बयखौबो
हारि एबा धोरोमखौ सानालासिनो बयबो बर' असमिया बयबो जाहाथे बेवहाय लैहोर फैनानै बाहागो लाफायो बेखौ आङो बे नोंथांमोननि चेनेलनि जोहै बयखौबो आं खावलायनाय जाबाय थुनलाइयारि बादायनाय दङ बेवहाय सानदै जुथुमनाय जागोन साहित्यनि बेहायनो हारामनिबो आरो इनिफ्राय बाक्सा जिल्ला थुनलाइ आफादनिफ्रायबो गासैखौबो जों बे माने खाबुआवनो जोंनि बेहाय बे जोंनि खुंनो गोनां जा जोंनि सनाथि फोरबो बे सनाथि फोरबोआव बयखौबो आङो नोंथांमोननि चेनेलनि जोहै फिन आरोबाव आं खावलायहरनाय जाबाय मोनसे गोजोनथाव खौरां दावबायारि नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कआव समायना रबिना कटेजखौ बे कटेजआव नोंथांमोना जिप साफारि एलिफेन्ट राइड रिभार रेफ्टिं ट्राइबेल डेन्स बनफायार ब्रेकफास्ट लान्च डिनार बायदिनि सुबिदा मोनजोबनो हागोन रुम बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नाम्बाराव 9365060394 7099613280 The Robina Cottage Resort in Manas has been open for you. You can get many facilities in this resort or cottage like AC and non-AC room booking, jeep safari, elephant ride, river rafting, breakfast, lunch and dinner. To know more you can contact this number. Contact number 936-556-0394 7099613280. Gmail address robinacottage@gmail.com. क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6000390992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.